ओमफ्राय आंथ' सुदाव दंबाय थायोमोन नालाय आंथ' जेबो मिन्थियाखैमोन एक्चुअली ओमफ्राय फेसबुकावहाय फेसबुक मेकार सासे गथ'आहाय खैराबारिनि जानांगौ ना बे टंलानि सासे गथ'आहाय माने थांखांनाय भिडिअखौ भाइरेल खालामनानै होदों आरो बे भिडिअआ अलरेडि नै दा 3 months जानसै बे सिगाङावनो बे भिडिअआ बे लादों खोमा मिटिंथ' जादोंमोन जाया नङा जादोंमोन आं दहायबो बुंखादों दि बहुत खेलिमेलि जादोंमोन जोंनि गेजेरावहाय जायनि थाखाय जों बेलेग बेलेग दंथ'योमोन होननानैहाय आं फोरमायखादों ओमफ्राय बे भिडिअखौ मा कारनाव जेनेबा आरो शेयार खालामनो दरकार देलाय अलरेडि जोङो दा बेफोरखौ गासिखौबो बावनानैहाय निउ लाइफ स्टार्ट खालामनोसै होननानै अलरेडि बुंखाबाय बेसेयावबो जुदि बेबायदि नंनाय नङै जाल्ला मेल्ला भिडिअफोरखौ जुदि शेयार खालामबाय थायोबा माब्रै मा जानांगौ देलाय आरो खुनु दरकारानो गैला एथ' बियो शेयार खालामनो गोसो जादोंबा बै टाइमावनो शेयार खालामोन ना जेला जादोंमोन घटनाया बे दिनानो शेयार खालामोन अब्लानोथ' खोथाया सेस ओमफ्राय दिनै जोङो अलरेडि गोरोबबाय मिलायबाय भिडिअ फैनाय लोगो लोगो बे भिडिअ खौ होफिननो मा दरकार खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअ जागायनायनि सिगां मोनसे भिडिअ नुखाबाय बिनानाव मिथि नार्जारिनि मोनसे भिडिअ बियो दिनै बिराद गोसोआव दुखु मोनदों मानोना मिथि नार्जारिया दिनै मोनसे भिडिअ गावनि चेनेलाव आपल'ड खालामदोंमोन जे गावसोर सानैजों मिथि नार्जारि आरो मिथिंगा बर'जों जेनाखि खैराबारिनिफ्राय टंला उदालगुरियाव थांनायाव मोनसे भिडिअ बानायदोंमोन आरो बे भिडिअआ माने सानैजों गोरोबलायनानै फैनाय भिडिअमोन आरो दा बे भिडिअ फैनायनि उनावहाय माखासे जेनाखि फेसबुक पेजमेकार ना माबा मोनसे पेजआ माने बिथाङा जेनाखि टंलानि होननाय मोनसे मोनदों बियो कि मिथि नार्जारिनि बै सिगां समनि जेने मोनसे भिडिअ बेखौ बियो फेसबुकाव आपल'ड खालामदों होनना बुंदों भिडिअखौ आंबो नुदोंमोन नाथाय आं गोसोआव गैला बे जाहैबाय गाबनाय मिथिया गाबगुलायनानै आं थानोसै थांला होननाय मोनसे भिडिअ आङो नुदोंमोन दा बे फेसबुकआ मिथि नार्जारिया खिन्थु इउटुबाव भिडिअ हगारग्रोदोंमोन हगारग्रोनायनि बेयो 2 घन्टासो जाबायमोन खोमा भिडिअ हगारनाया बिनि उनाव 1 घन्टा सिगां दाना आं नुफिनबाय 1 घन्टा उनावनो सासे फेसबुकाव आङो मिथि नार्जारिनि भिडिअ नुलायबाय आरो ओमफ्राय आं आसरित सानदोंमोन आरोखि बे भिडिअआ बोरै जाखो बिथांमोना दिनै सानैजों मिनि खुसि थांदों उदालगुरि टाउनाव थांदों आरो बोरै बे आरो भिडिअआ बोरै ओंखारखो मा राव जाखो आं मोनसे कनफिउजन जादोंमोन गोनो गोथो स' दिनै आङो बिनानाव मिथि नार्जारिनिफ्राय आं क्लियार मोनथिबाय ओमफ्राय जाय फंबायमोनहा बे भिडिअखौहाय शेयार खालामदों एबा फुराना जाय 3 मासनि सिगां जेनाखि भिडिअ बेखौ जे शेयार खालामनानै होबाय बेखौ बिराद दुखु मोनदों आरो बिदि होनो नाङा गोसोआव आघात होफिननो नाङा मानोना बिसोर दिनै गोरोबलायबाय मानसिनि न'खराव आं दहायबो मोनसे भिडिअ होनदों कि मानसिनि न'खराव बबेबा मानसिनि जेनाखि जिउआव मा जाथाय जाया खिन्थु मानसिनाव माखासे एक्सकिउसनिया थानांगौ दा दिनै नोंसोरो बेफोरबायदि गाज्रि भिडिअखौ जुदि नोंसोरो शेयार खालामबाय थायोब्ला आरो बै बिनानाव मिथिनि जुदि गोरबोआव नोंसोर दुखु होबाय थायोबा बिनि गोसोआबो सान्स जानाय नङा निसय बियोबो FIR होखागोन जायनि फलाव दिनै बिनानावा FIR होनो गोनां बायद' जानानै फैबाय दा उफायथ' गैया बांद्राय होनोबा आंबो FIR होगोन सोरबायाबो FIR होगोन गावनि जिउआव जुदि बिसोर दुखु होबाय थायोबा होखागोनानो दा दिनै होनना बुंदों बिनानाव मिथि नार्जारिया माने मालाबाबो खेमा होनाय नङा होनना बुंदों दा बेनो जाहैबाय कि मानो बेफोरबायदि बुंनांगौ आरो बिदि बुंथावनाङा एबा जाय भिडिअखौ सिगाङावहाय जेनाखि भिडिअ होबाय फुराना भिडिअखौ मानो होनांगौ होननानै शकिंआबो फेसबुकाव आं मोनसे भिडिअ बानायनो नुदों माने बे दुखु मोनदों आरो शकिं ब्रादारा भिडिअ बानायदों मा जेबो लिरनायबो गैया जेबो बुंनाय माने लिरदोंल'सो खिन्थु बुंनानैबो होआखै मा जादों जाथाया क्लियार नङा नंगौ बिदि जानो नाङा ओंखायनो शकिं ब्रादारा होननाया मोजां जादों दा बिदि होनो नाङा होयोबा जाथाया मा जादों मारै जानायखौथ' मिन्थिनांगोन दा नांला बंसा लिरनानै होनानै मालायखौ ब्लेम खालामना जानाया थिग नङा ओंखायनो दिनै बिनानाव मिथि नार्जारिया दिनै बे जाथायखौ खोनानै जानो हागौ बिनि हासबेन्डआ दिनै बेखौ FIR होनाय जाबाय होननानै दिनै बियो भिडिअआवहाय एबा शुटिं जेनाखि उदालगुरियाव शुटिं जाबाय थादोंमोन बे शुटिंनि टाइमाव दिनै बियो 9:30 रिंगायाव दिनै बियो मोनसे भिडिअ बानायबोदों गारियाव फैबाय थानाय समावनो आरो बियो बेखौनो होदों आरो आं मिजिंथियो कि दिनैनिफ्राय आरो खुनु रावबो बेफोरबायदि एबा बिनानाव मिथि आरो मिथिंगा बर'नि सायाव खुनु भिडिअ माने गाज्रि मोनसे भिडिअ लाबोला मानोना बिसोरखौ जि जानानै थांखांनाय बाथ्राफोरखौ जेन' गोसोआव खोलैफिननो नाङा मानोना दिनै बिसोरो हाजार बार बेसेबांबा गोबावनि उनावब्लाबो गावसोरनि सिङाव मा दं बेखौथ' मिन्थिया खिन्थु दिनै बिसोर गोरोबलायनानै गोजोन संसार जानो होननानै दिनै आगान सुरबोबाय दा बेखौ जों मस्ट वेलकाम खालामनांगौ आरो मानोना मानसिनि जिउआव जेंना जेथोआ फैयो मालाबा फैया नङा फैयो जों बेखौ मालाबाबो होनो हाया इसोरा मा लिरना दं जों मिथिया
खिन्थु जाय फंबायमोनहा बेफोरबायदि भिडिअखौ शेयार खालामदों दा